खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव इउबिपिअ नि आफादगिरि बिथां मनरन्जन बसुमतारी बे मनरन्जन बसुमतारीया माखासे गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां मनरन्जन बसुमतारी बे बसुमतारीया बुंथिदों जे बे समाव बिटिआर नि बायजोआव थानाय गोबां बर' फिसाफोरानो बे समाव जोबोद अलखदाव दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मनरन्जन बसुमतारी बिथाङा। नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय सानाव जे रङियानि थामहिनबा कामरुप जिल्लानि सिङाव थानाय जाजि खना बे जाजि खनायाव 11थि इउबिपिअ नि जे बोसोरसालिया जुथुमा बे बोसोरसालिया जुथुमाया बोथोर गाज्रिनि थाखाय बे खुंफुंनो हायाखैमोन आरो बे हाबाफारिखौनो दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमन सापरि बे सिमन सापरिया खुंफुंनो थाखाय आखायाव लादों थामहिनबा बानजायनो थाखाय आखायाव लादों आरो बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बिथां इउबिपिअ नि आफादगिरि बिथां मनरन्जन बसुमतारीया माखासे गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव BKWAC नि माखासे माने जे मावनो गोनां जे खामानि बे खामानिखौ आसाम सरकारा मोजाङै मावफुंना होयि बाथ्राखौ फोरमायथिदों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव सिमा बारायनाय आरो गामि सोसननाय लोगोसेनो बे समाव बिसायख'थि खुंनाय बे बिसायख'थि खुंनायाबो दासिमबो जेबो आबुं महर मोनाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मनरन्जन बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बिटिसि गोरोबथा बे मोननै गोरोबथा जाबाय नाथाय कार्बि आंलंनि बर'फोरा दासिमबो एसटि स्टेटास बे समाव मोननो हायाखै थामहिनबा एसटि बिमुं मोननो हायाखै आरो बे समाव बिथांमोननि जे जेंना बे जेंनाखौ मोननै एकर्ड जानानैबो सुस्रांनो हायिया जोबोदनो दुखुनांथाव बाथ्रा होननानै बुंथिदों बिथां मनरन्जन बसुमतारी बिथाङा। बिटिआरनि बायजोनि जिबिलाक जेंनाफोर दङ जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोङो बिटिआरनि बायजोआवबो मोनसे गावखुंथाय मोननो हाबाय। बे गावखुंथायखौ बोरैहाय जों दाफुंजोबना लानो हायो गामि सोसननाय बियाब दानाय बेखौ बिसायख'थिसिम लांनाय बेजों लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरनि जिथु जेंना दिनैसिमबो हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोनाखै। मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय बियो मोननै सुक्तियाव जायगा मोनबाबो दिनै जाफुङाखै। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि जे फरायसालिनि जेंना आरो बर' बिजों बे बिजोंनि जे फरायसालि बे फरायसालिफोरा गोबां जायगाफोरावनो गोमोरलांनायनि लामायाव होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां इउबिपिअ नि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा। जिथु सोलोंथाइनि जिथु बर' मिडियामनि अबस्था बिटिआरनि बायजोआव बे खोब गाज्रि दिनै थासारिया गोबां जिल्लायाव बर' मिडियामा थैना थांबाय। नगाव जिल्लाफ्राव दिनै गैला तिनसुकिया बर' मिडियाम गैया डिब्रुगड़फ्राव बर' मिडियाम गैया दा गुबुन जिल्लाफ्राव दंब्लाबो मिरु जिरुयै दङ। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदो जे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथा बायदियै 6.3 दफा बायदियै बे समाव स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ नाथाय बेबो दिनैसिमबो जाफुंसाराखै होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बेफोर गोनां आयदाखौ दिनै जानो गोनां जे बे समाव बिथांमोननि बोसोरारि जुथुम्मानि आद्रा थानाय थान्दैमेल बे थान्दैमेल सावरायनायाव बाहागो जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मनरन्जन बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव जिखिनि BKWAC नि जेंनाफोर बे जेंनाखौ माबायदिहाय बोस्रांनो थाखाय बे राहानि सायावबो गुबैयै सावरायलायनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां इउबिपिअ नि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा। बिटिआरनि बायजोनि जिबिलाक जेंनाफोर दङ जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोङो बिटिआरनि बायजोआवबो मोनसे गावखुंथाय मोननो हाबाय। बे गावखुंथायखौ बोरैहाय जों दाफुंजोबना लानो हायो गामि सोसननाय बियाब दानाय बेखौ बिसायख'थिसिम लांनाय बेजों लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरनि जिथु जेंना दिनैसिमबो हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोनाखै। मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय बियो मोननै सुक्तियाव जायगा मोनबाबो दिनै जाफुङाखै। जाफुङिनिखौ बोरैहाय खालामनानै जों मावफुंनो हागोन जिहेतु सागानगिरि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद दं NDPनि 4 फेक्सन दङ खौसेथि बर' सुबुं आफाद दं। जों जुथायै सोरखारखौ नारसिननानै बोरै मावफुंजोबनो हायो बिनि सायाव माखासे सरसा जागोन। मानोना
कार्बि आंलंनि जिथु जेंना बे जेंनाया बारायनायनिफ्राय बारायदोंसो जेंनाया फोजोबनायाव फैयाखै मानो होनना बुङोबा सिगाङाव स्टेट लेभेलाव कार्बि आंलंनि बर'फ्रा ट्राइबेल नङामोन दा सेन्ट्रेल लेभेलावबो जों हमनो हाबाय जे दाख्लै एम्सआव सासे स्टुडेन्टआ एडमिसन मोननायनि उनाव बे एडमिसना केन्सेल जादों मानोना नेसनेल लेभेलावबो कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फ्रा ट्राइबेल नङा होननानै बे गनायथि मोननाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बेफोर बाथ्राफोरखौ जों सरसायाव लाबोगोन आरो हा हुनि जेंना 2006नि फरेस्ट राइट एक्टनि सायाव आरो बेजों लोगोसे बिटिआरनि बायजोआव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बायजोआव रायजो जानाय जेब्ला ट्राइबेलफोर दङ बे ट्राइबेलफोरनि हा हुनि मोनथाय सरकारा मोनसे आयेन बानायनो नागिरदों जे माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बानायनो नागिरदों बे लेभेलाव जों खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै बेसेबांसिम सरकारखौ नारसिननानै बेखौ मावफुंजोबनो हायो मानोना खना खनला रायजो जानाय जोंनि बर'फ्रा खोब गाज्रि अबस्थायाव दं दिनै गाज्रि अबस्थायाव थानायखाय बिसोरनि हा हुआ बोरै रैखाथि मोनो बेनि सायाव जों सिन्था सरसा खालामनानै बे डेलिगेट्सआव रायलायगोन आरो गाहायै जिथु सोलोंथाइनि जिथु बर' मिडियामनि अबस्था बिटिआरनि बायजोआव बे खोब गाज्रि दिनै थासारिया गोबां जिल्लायाव बर' मिडियामा थैना थांबाय नगाव जिल्लाफ्राव दिनै गैला तिनसुकिया बर' मिडियाम गैया डिब्रुगड़फ्राव बर' मिडियाम गैया दा गुबुन गुबुन जिल्लाफ्राव दंब्लाबो मिरु जिरुयै दङ बे थाखानाय लाखिनायजों लोगोसे गोदानै जेब्ला भेन्सार स्कुलफोर दङ बेफोरखौ बोरैहाय सोरखारिकरण खालामनो हायो मानोना थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 6.3 दासिमबो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै बेखौ बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो सरकारखौ मा पलिसिजों नारसिननांगोन जयै बेनि सायाव जों सावरायनाया जायगा मोनगोन बेजों लोगोसे बिटिआरनि सिमा बारायनानै आद्रा थानाय जेब्ला बर'फोर दङ जेरैहाय सनितपुर बिश्वनाथनि बर'फोरखौ बोरैहाय काउन्सिल आद्रा थानाय बिटिआराव हाबि गामिफोरखौ बोरैहाय जोंनि काउन्सिलाव सोगोन हागोन बेनि सायाव सरसा जागोन आरो बेजों लोगोसे नैबे गामि दाफुंनायाव माखासे काउन्सिलफ्रा जोंखौ एसे हेंथा होनाय बादि जादों जों दाफुंजोबनो हायाखै जों रावखौबो गारनानै बे काउन्सिलखौ आबुङै दाफुंनो नागिराखै राभा हासंनि बर'फोरखौ जों बोरैहाय रायलायनायनि गेजेरजों जोंनि काउन्सिलनि सिङाव लाबोनो हायो बेनि सायाव सरसा जागोन आरो बेजों लोगोसे टिवा अट'नमास काउन्सिलाव एसे जोंना माखासे जेंनाफोर नुजादों बेफोर जेंनाफोरखौ बोरै फोजोबस्रांनो हायो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों बेखौ जों माखासे सिद्धान्त लागोन खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै आरो बेजों लोगोसे दिनै जिहेतु गोजाम आफादखौ सिमफायनानै बेयाव मोनसे गोदान आफाद दागोन आं आसा फारिजों सासे गोख्रों मोनसे आफाद मोननो हागोन मोजां आफादगिरि मोननो हागोन मोजां गाहाय नेहाथारि मोननो हागोन बेजों लोगोसे जितु मोजां स्ट्रं मोनसे केबिनेट लानाय जागोन नैबे खौसेथि बर' सुबुं आफादनि जितु गोदान कमिटिखौ आरो बे आफादा फैगौ दिनाव खौसेथि बर' सुबुं आफादखौ मोनसे माहारियारि आफाद हिसाबै जों बोरैहाय गायसनना लानो हायो आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव माहारियारि आफाद हिसाबै जेसेबांनाखि जेंनाफोर दङ बिसोरखौ बे जेंनाफोरखौ थाखानाय जेब्ला जोंनि माहारियारि आफादफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफाद होन बर' थुनलाइ आफाद होन गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर बिथांमोनजों थाफानानै बिथांमोनखौ लाफानानै जों बोरैहाय आवगायलांनो हायो जोंनि जाथिनि जेंनाफोरखौ जों बोरै सुस्रांनो हायो बेनि सायाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा दायित्व बुजिलायनानै खामानि मावगोन होननानै आं मिजिंथियो देग्लाय बोसोरनि मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय जोंनि मेक्सिमाम गामिफोरखौनो बर' गामिफोरखौनो डिनटिफाइ खालामनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोनो हानाय बिथांमोना बेबस्था मोनसे खालामनो हादों नाथाय माखासे जायगाफ्राव एसे गोनो गोथो जाबावदों मानोना जेरावनोखि खोबै मिसिं गामि एबा बर' गामि जुथाइ दङ बेखौ सोरखारा बुंदों जोंजों रायज्लायनायाव बेखौ पार्ट खालामगोन बर' पार्टखौ बर' मिसिं पार्टखौ मिसिं गामिया एखेयैनो थागोन पार्ट हिसाबै बर' पार्ट मिसिं पार्ट हिसाबै बेयाव हाबगोन आरो बेयाव आं नुदों फ्राय जोंना बेयाव जेंनाया जोब्बाय जोंनि बर' गामिफ्रा जिहेतु बर' कसारि काउन्सिलाव हाबनायनि बिबानाव फैबाय गाबोन जिहेतु जोंना 27 जानुवारि जोंनि एकर्ड डे बे एकर्ड डे हिसाबै जों गाबोन गाजा गोमजायै जुथायै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जों जुथायै खुंनो नागिरदों बेयाव जुथायै खुंनायनि गेजेरजों बेयाव जोङो गाहाय आलासि हिसाबै बिफानारि मन्थ्रि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर मनज पेगु बिथांखौ जों लिंहरदों दा जेसेबां जेंना जेथोफोर दं जोंनि गेजेराव गाबोन जोङो गाहाय आलासिनि खुगाजों जोंनि मोजां रादाबबो मोनगोन होनना जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो जोंनि जेंनाफोरखौ जों फोरमायनानै बोरैहाय थाबै जों स्र' खालामना लानो हायो बेनि सायाव जों गाबोन सरसा खालामगोन